लानो हाया आइहा मोनगासिनो आरो उन्दुनो थाबा माने आंहा थेबु थेबु बोरैबा मोनो ओमफ्राय बोरैबा नांगासिनो खुलुमबाय सनाफोर नोंसोरनो मैया माने आद्राद्रि फैनाय जाबायना इमारजेन्सियाव दैया बायना होदो बिनि थाखायनो माने माबानाय जायाखैमोन ओमफ्राय मैया सारिथासोआव माने उदैबो जायाखैमोन दै बायखांना होदो बिदिनो ओमफ्राय इमारजेन्सि आंखौ बरपेटा टाउनाव लाना फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय लाबोबाय गथ'खौ उनाव खोथासिगोन बयनागोन ओमफ्राय दा हस्पिटालाव दं बरपेटा टाउनाव मैया गथ'बो आरो आंबो थिगैनो दं मोजाङै दं सानैबो ओमफ्राय दा गथ'खौ बिजि थुनो लांदों आरो ओमफ्राय आंना नै लोगोफोर बुथो सेलटखौनो मैयानिफ्रायनो जाहोनो आरो प्रेसाराबो अभार जानायनि थाखाय फैग्रा फैग्रि बिजिलाय सेलनलाय होगासिनो दं आरो बिजि थुबाय दं सेलना माने सेलनबो होदो बिजिबो थुदों माने प्रेसारा अभार जानायनि थाखाय ओमफ्राय दाबो सेलनखौनो होबाय दं दैखौबो बुरजा लोंनो हाया अलप अलप लोंगासिनो दं आरो ओमफ्राय दा हरदों एसे दसथासोआव लाल साहाल' लोंबाय ओमफ्राय बिस्किट मोनसे जादों जेबो जाथ'वाखै मैयानिफ्राय उखैदैबो मोनाखै नालाय ओमफ्राय दा आङो रुमाव हारसिं दङ ओमफ्राय माथो बुंनानै लोगोफोर हासबेन्डआ मोनफैयाखैसै हासबेन्डआथ' समबारैसो ट्रेन गाखोगोन बुधबारै मोनफैगोन दा थेवबो नङा होमबाबो खमजोर जायाखै लोगोफोर भगबान दं न'नि मानसि दं नङा होमबा डाक्टर दं बिसोर दायगोन नङा होमबा ओमफ्राय साख्रि मावनाय मानसिखौथ' मोनखायानोखा नागिरबाबो ओमफ्राय थेवबो आङो दुखु जायाखै आरो लोगोफोर मोनफैथो लासैनो ना मा होनो ओमफ्राय दा आङो उन्दुनानैनो दबबाय दबो थाबायनोथ' मोनथ'वाखैनो ओमफ्राय दा हरावसो दालि होगोन जानो ओमफ्राय गुस्थियाव जा गावजोबदों ओमफ्राय गोसायाव दैबो मैया जा गांदोंमोन थिगसे लोंनो हाबिदेव आङो दैखौ माने सामससेल' लोंनो होयो दैखौ बुरजाबो लोंनो होआ आरो ओमफ्राय जों गुस्थियाव गावजोबलांदों ओमफ्राय लोगोफोर आंनि आथिं बुनायाबो सेम लांबाय आरो खम जाबाय प्रेसारा अभार जानायनि थाखाय माबाजोबदोंमोन ओमफ्राय नायदो होनाया दिखांनानै दोननो बिसथाखौ अलपबा देखायलांबाय थासिगोन लोगोफोर ओमफ्राय उनाव खोथासिगोन नोंसोर नेनानै थादो बयना गाल आंना बेबिया ना मा होनो दा मा हारसिं न'खौ माने जों मैया फैदोंमोन आसा ओमफ्राय आरो जोंहा हासबेन्डनि लोगो बे थालांदोंमोन हराव ओमफ्राय गेदेरफोर मोनफैदोंमोन फंबायमोनबो हराव थांनो ओमफ्राय सानैल' थांदों ओमफ्राय दा बिसोरो थांबाय जों गामिनिफ्राय फैनाया ओमफ्राय दा जोंहा आयंनि फिसाजो बानायनि फिसाजो दङ बिसोर फैदों आरो ओमफ्राय लानानै बिजि थुना दामोन नायलांबाय थादों जेखिनि आं देखायलांनो हायो दिनै आरो लोगोफोर आराम खालामना दंगासिनो दं बुंगौबो मोनलायबाय जा मैयानिफ्राय बिजियानो बिजि थाफ्ले होनायायै साजोबलांबाय सेलनाबो सेलन होगासिनो दं मा खालामनो ओंखामथ' जानो मोना नालाय लोगोफोर हेल' लोगोफोर नै हस्पिटालनिफ्राय मोनफैबाय सानब्रै थाना फैबाय आरो ओमफ्राय दसे जाबाय मोनफैनो बोरैबा मोनदोंबा थांनाय जि बिजि खुनाय ओंखामखौ जाबाय अलप रुनाय दालि ओमफ्राय दा जिरायना दं जोङो उनाव खोथासिगोन गुड मर्निं सनाफोर नै बेबिदों आंजों नोंसोर गासैखौबो मर्निं होबाय साहा लोंखांबाय आरो बिस्किटदो बेबिया उन्दुना दं ओमफ्राय आंबो साहा लोंखांना उन्दुना दं जिरायना दङ ओइ उन्दुबाय दं गाइखेर जालाय उन्दुलाय दसे दसे उन्दुनानै दंबाय दं सिगांथ' नर्मेल जादोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय दा सिजारिं जादोंना जा खस्थ' मोनदों हमखांनाय फुथुनाय मानसि गैयाबा बिराद दिगदार हासबेन्डथ' गाबोनसो मोनफैगोन माया दंफैयो आरो आंना प्रेसारानो जा अभार जाना दं रानथेंथेंसो जायाबाबो बारायबाय थायो ना सिन्था जाफ्लांबाय थानायनि थाखायसो मिथिना मोना 100 आरो 160 आरो लोगोफोर आथिङानो माने बुगायाखै दाबो ओमफ्राय प्रेसार खमायनायनि मुलि जाबाय दङ मास मोनसेसो जानांगोन होनदो ओमफ्राय खमायलांबा 20 दिनफोरल' ओरै आरो ओमफ्राय दा जागासिनो दं जाखांना होबाय आथिङानो सेमलाय बुलाय सेमलाय बुलाय बिदि जाबाय थायो आरो बारायबाय थायो
मानो बिदि जाखो खस्थ'थार मोनथारबायहाय आरो गारायाबो सिं सिं जायो ओमफ्राय उथिनोबो दिगदार दाथ' उन्दुना थाबाय ओमफ्राय उन्दुनाथ' थासिगोन आरामनो ओमफ्राय आरो दा ओरै फायस्लायै उन्दुनो हायामोन दा मैया न'आव फैनायनिफ्राय ओरै फायस्ला ओरैबो उन्दुनो हानाय जाबाय ओमफ्राय साङाबो गाहाय नालाय जोंना साङा गोजौमोन ना ओमफ्राय बोख्लायनाय लांनाय खिनो हासुनायावनो बिराद दिगदार दा खिनो हासुनोबो बिराद दिगदार आरो उदै माबाया जनानै खिनाया जोंहानाथ' जनाय खिनाया देसाय सियारनिहेन थेवबो आं गसंनानैसो पेसाब बाहेरायाव थाङो आरो हमना लांनाय मानायावनो मानसि नांथारगौ दस' बिराद दिगदार बुग्लब ग्लब बोरैबा जाथारलांजोबलायबाय थै गैया मा गैया बेनि सायाव गोसोआवबो ओरैनो सिन्ता नांबाय लाबोबाय आरो बेबिखौबो फैसा एटिएमनिफ्राय फैसा दिहुनना लाबोनाय लाना फैबाय मैया फैबाय जोङो ओमफ्राय दा ओंखाम जाथ'वाखैनो ओंखामखौथ' गोलो गोलोसो जानो होदो दा सिजारिं जानायफोराथ' मिथिखाजोबो माबायसा नङा होमबा आंथ' सिगां जायाखैमोन ना बारा मिथियामोन दा जा खस्थ' माथो होननानै फोरमायदोंमोन जाय जाखानाय बिसोर बुंहरदों खस्थ' जासोयो बिराद गाराय राननाय हिरिनायावबो टाइम नांगोन होननानै माथो खालामनो ना लोगोफोर नर्मेलानो जादिया उन्दुहैना दं दसे थाबायदोंमोन साहा लोंखांनानै ओमफ्राय आरो दा जदोंमोनबो ओमफ्राय आरो दा जिरायना दं आथिङानो एकदम टाइट माने बोरैबा जाजोबना दं होमबा लोगोफोर बे भिडिअ आं नोंसोरखौ दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय